खुलुमबाय नै नोंथांमोननि सिगाङाव आं दोंसे खन्थाइ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बे खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे खोनासंलांगोन। खन्थाइनि मुङानो जाबाय गोसो थोनायनि रादाब। गोसो थोनायनि रादाब। दैसा निजिरिया दैमाजों गोबालायो आरो दैमाया लैथोजों। सोरगोनि बारा अराय गोरोबज्लायो मुंसे गोदै मोन्दांथिजों। मुलुगनि मोनबो मुवायानो हारसिं नङा, गासै मुवायानो गसाइनि मोनसे खान्थिजों सासेनि जिउमायाव लोगो लाहैयो आरो गोरोबलायो। अब्ला आं मानो बिजों हाया? नाय हाजो थिखिनिया गोजौ अख्रांखौ खुदुमो आरो दोहौआ गावजों गाव गोबालायो। रावबो बिनानाव बिबाना निमाहा होजानाय नङा जुदि बियो गावनि बिदाखौ मुगैयोबोला। आरो साननि सोराङा बुहुमखौ गोबाना लायो आरो अखाफोरनि मोदाननाया लैथोखौ खुदुमो। बेफोर गासै गोदै हाबाया मा बेसेन दं जुदि नों आंखौ खुदुमाबोला? एसेनोसै, गोजोन्थों।